हेलो गाइस गिबियावनो आरोबाव फिन खनसेबाव आंनि इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय स' गाइस माने आं टंलायाव थांदोंमोन आरोना माबानि थाखाय एग्जाम होनो थाखाय ओमफ्राय टंलायाव एग्जाम होखांनानै आं डिमाकुसियाव थाहैबाय ओमफ्राय डिमाकुसिनिफ्राय दायो माने जों ओंखारबोबाय आरोना बिसानानिफ्राय माने जों जायलानो थाहैनाय स' गाइस माने टंलायाव एग्जाम होनाया ओरैबायदि जादों खोथाया माबायदि जादों माने मा होनना बुंगोन दा एग्जामखौ ओरैबायदि लिरदो सानसेयाव फरायाखै नालाय माने आंखौ पुरा लटारि होदो आरोना गथायखौनो गोसोबायदि जै बोराइ बाथौ जै ओम नमः शिवाय होनबाय होबाय नों एबा बि सि डि जै बोराइ बाथौ होनबाय एखौ होनाबाय जै ओम नमः शिवाय होनबाय बिखौ होनाबाय आरो गोसोबायदि होदो आरोना थ' गाइस आं दायो दङ माने गरेस्वर खाथियाव आरोना ओरैबायदि मोजां माने भिउआ ओरैबायदि मोजां नुदों माने आं एकदम बेखिनि भिउखौ पुरा माने क्लिन आरोना लामायाव जेबो बुस्थु गैया पुरा क्लिन माने जायगाया ओरैबायदि भिउआ ओरैबायदि मोजां माने नायथावना आरोना स' गाइस जुदि नोंथांमोना जुदि फैयोबा मालाबाफोर फैयोबा फट' लानो माने मोजां आरो फट' लानो एबा भिडिअ शुट खालामनो बहुत मोजां आरोना बेनि थाखाय माने स' बेनिखायनो आं दसे बेखिनियाव लाखिना भिडिअ खालामबाय दा माने आं बिराद लाइक खालामदों माने आइ लाभ दिस मा बुंगोन आइ लाभ दिस जागा न' इंलिसबो रोङा दे बारा जास्ट ओरैनो बुंदोंसो आरोना स' गाइस आं दा नोंथांमोननो बेखिनि जायगाखौ माने आं थाबायनो हागासिनो आरोना नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा जायगाखौ मोजां मोनदों मालाबा बेरायनो फैबानो जाबाय आरो दाबावसै मा बुंनो आरो मोनसे खोथा बुंबाय थायो सानफ्रोमबो अननानै आंनि इउटिउब चेनेलखौ प्लिज अननानै लाइक एबा शेयार एबा साबस्क्राइब खालामनो आरो नङा होमबा लोगोफोरनि शेयार खालामदो दे स' गाइस जायगा भिउखौ नायसै आरो नोंथांमोना भिउखौ आरोना बेबायदि मोजां माने भिउआ दा बुंसै आरो ओरैबायदि मोजां आरो मोनसे मिनिथावना मिया माने टंलानिफ्राय डिमाकुसि थांनायाव ओरैबायदि जादों बुस्थुआ लामाखौ ओरैबायदि आन्दायदों माने मा बुंनो आरोना बहुत लामाखौ ओरैबायदि आन्दायदों टंला एग्जाम खालामनो थांबाय जों डिमाकुसियाव थांनाय समाव मा जाखो लामाया आन्दायस्राबाय लामाखौ आन्दायदों माने खनथाम बिथिं खनसे थाङो उल्टा उल्टा जागासिनो आरोना बहुत आन्दायदों लामाखौ मिनिथावना आरोना आं जाय फैनाय बिदि खम नांलायदों आङो साला लामा सिनाया मा सिनाया होननानै बहुत नांलायगासिनो आरो दा थांनानै बिथिं एग्जाम लिरनाय सोलिनो एग्जाम लिरखांनानै लाब जाबाय फैनानै अबयसे नङा होमबा मानि थाखाय लाब जाखो माने आलासि जाहैबाय नालाय अमा बेदरजों गोगोम मोनजाबोबाय आरोना अमा बेदरजों लकेल दाउजों गोगोम मोनजाबोदों बहुत गोगोम मोनजाबोबाय एग्जामाथ' आरो मा जाखो मिथिया लटारियालाय आरो रिजाल्टआवसो मिथिसिगोन फेलाथ' फेलखा ओरैनो बुंबाय रिजाल्ट मिथिसिगोन फेलाथ' फेलखा माने मा बुंगोन आरो लटारि गुटाय जै बोराइ बाथौ होनबाथाय एक होयो आरोना स' गाइस दायो माने आं गुवाहाटि थांगासिनो स' दायो आं जिखिनि माने माबा देखायनांगौ बेखिनिखौ नोंथांमोन देखायलांगोन आरोना जिखिनि लामाखौ देखायो माने बेखिनि लामाखौ आं माने नोंथांमोननो गुटाय एक्सप्लर खालामनांगोन आधाखिनि लामाखौ स' दायो नोंथांमोन नायलांनो जाबाय स' गाइस आं दा गुवाहाटि मोनहैबा माने नोंथांमोन आरो मोनसे भिडिअ खालामगोन स' दा नायलांनो जाबाय प्लिज हेलो गाइस माने आं बेखिनियाव माने माथो होनो हायाखै आरोना मानि थाखाय माथो होनो हायाखै खिथागासिनो आं माने ओरैबायदि धुला आरोना बे ससेयावहा
tamam dula माने भेरगाव आरो बेखिनि लामाया बेखिनि भेरगाव दङ मिथिखायो नङा मोनथांमोना भेरगावा बेखिनाव टंला बेखिनाव फैराब्रा बेखिनाव गरेस्वरन मिथिखायो स' भेरगाव आरो बेखिनिया एनेका दुला सिगां दिनाय गारिखौ नुला आरो ना गारि फैनायखौनो एनेका लास्ट सर' जादों आरो उफाय गैया एनेका गारि फैदो गारियाबो एनेका दुलादो माने हेलमेट गारनाबाबो थानो हाया आरो हेलमेटनि आयनाखौ माने खोबना लाबाबो माने मोजां नंला आरो ना बेनि थाखायनो हेलमेटनि माबाखौ आयनाखौ बोखांलांनो उफाय गैया मेगनथिं खुगाथिं दुलादो आरो ना बेखौ मानि थाखाय बुखियाखौ माने आं बुखिनाय लोगो लोगोनो बेखिनि दुलाया आंनि खुगायावहा सोब हाबजोबो नङा होमबा बेनि थाखायनो माने बुखियाखौ बेखिनियाव थायो थाबसिनानै आं दाबिंसो होननानै आरो आंनि दाबिङा मोजां खोनाब जानांगौ दे गास नायलाय नायलाय लामा खालामो दिनै बावा हामथारना लामाया एसे मा बुंनो आरो उफाय गैया आं सिगां खनसे आरोना खनसे सिगाङाव 2016 ना 18 होननानै आं माने भेरगावहा मिटिं दंमोनलाय मोनहैबाय आरोना लामाया जेरै दं दिनैबो बिदिनो दं आरोना जेबो चेन्ज जायाखै माने सिगां जेरै दङ दिनैबो लामाया बेफोरबायदिनो दं आरोना आं नुनानै आसलथे बा मान दाबो चेन्ज जायाखै जोंनिथिंनो बेसेबां चेन्ज जाखो दाबो चेन्ज जायाखै आरोना बिसोरनिथिं गाइस मा बुंनो आरो उपाय गैया नङा होमबा जास्ट रुमाव फैदों आरोना नोंहा गरम माने आं रुमाव फैनायनि सिगां माने आं गुवाहाटि मोनफैनाय माबाखौ भिडिअ होनायासै आरोना सरि दे गाइस माने मानो होनायासै पुरा जाम आरोना लामायाव नोंहा धुला गारि सालायनो खस्थ' धुला जाम बिदिनो डाइरेक्ट रुमाव फैनानै ड्रेस सोलायनानै दा फ्रेस जानानै माने जना दं आरोना साइडथिं माने कुरियारावहा रुमनि सिङाव ओमफ्राय गरम लाइन दङ खिन्थु फेना गामो आरोना न' सिङाव रुमावहा नोंहा गरम गुदुं टिंनि गरमाव गुथे फायजोबो बेनिखायनो दा पुरा फ्रेस जानानै नै पार्टि बन लागोन दा हायावनो पार्टि बन लाद दायो बेयाव उन्दुनोसै उपाय गैया नङा गरमा रुम सिङाव माने उन्दुनाया माने दा मा गरम जायो बुंना आरो बा स्टर बेरजोब्बाय दिनै सानसेयावनो नालाय इथिंबो स्टर बेरदो सानसेयावनो माने धुला नांनानै मा बुंनो आरो स्टर बेरनायखौ रावबो जेबो खालामनो हाया नङा होमबा दाथो टंलायाव माने एग्जामनि थाखाय आंनिया माबा 2 तारिख आरोना एग्जामा गाइस स' मा बुंनो उपाय गैया माने फरायखायाखैना आं जे फरायखायो जास्ट माने हैबाय आरो एप्लाइ खालामनाय सिस्टेम नङा हैबाय फायदो माने मोनसे मोननैखौ अन फायदो आरोना हादो मोनसे मोननैखौ माने बांसिन लटारि मेथ्सखौथ' बुंखाना मेथ्सआ गुटे लटारि दे मेथ्सखौ आं हादो मोननै मोनथाम खिन्थु बांसिन लटारि गुटे माने फरग्रेडनि मोननै एग्जामाबो मोननैयाबो बांसिन मेथ्सआ लटारि आरोना खिन्थु जिकेखौ मोनसे मोननै हादो आरोना स' गाइस जानांगौ नोंथांमोनाबो एग्जामखौ होदो नङा होमबा एग्जामखौ होदो नोंथांमोना बोरै जादों कमेन्टआव खिथाबानो जाबाय जुदि आंनि बे लटारि जादोंबा खिथाबानो जाबाय आं लटारि होननानै स' नोंथां आसा खालामो नोंथांमोना मोजां होनो हादों नङा होमबा जुदि फरायबा मोजां होनाय हार्ड फैयाखै आरोना जिकेया इजियानो फैदो जास्ट मेथ्सखौ माय हार्ड मोननायमोन मेथ्सआव गादाखा आरोना मेथ्सआवथ' जेन तेनसो पास जाखानाय मेट्रिकआवबो मा बुंना रुपायदो गैया दा आरो आंनिया थार्ड ग्रेड मोनसे दङ बे आंनिया उदालगुरियाव थार्ड ग्रेडआ आंनिया उदालगुरि जागोन बेखौ थांसै देवबार खालि बेयावबो थांनाय आं ब्लग खालामलांनो आरोना बेनि थांनायाव माने थांनाय जेसले आं होमबा खालि उदालगुरि माने आंनि न'आथ' उदालगुरियाव नालाय न'आव थांनाय ब्लगखौ आं होगोन होमबा खालि आधा माने थांनाय ब्लगखौ मोनामनो हागोन आरोना आं 28 खालि मोना माने आं ब्लग मोनसे हागोन आरोना न'आव थांनाय ब्लगखौ न'आव आं मिटिं जि मोनलांगोन नङा होमबा मंगलदै बेखिनिखौ आधाखौ ब्लग खालामनो सेस्था खालामनो आरोना स' आं दायो ओमफ्राय गुवाहाटिखौ ब्लग खालामगोन आरोना खाननैसो उनावहा नोंथाङा नुनो मोनगोन गुवाहाटि खाननैसो उनाव ब्लग खालामगोन आङो बिथिं थांगोन आं जिएमसिम बिथिं थांगोन आरोना आदाबारि बिथिं मालिगाव बेखिनिखौ नोंथांमोना ब्लग खालामनो हागोन आरोना ओमफ्राय बिनि उनाव थांगोन उननिखौ खिथागोन आं बेलटला बेफोरखौ उनाव थांगोन आरोना दा जास्ट साननैसो उनाव आं माने जिएमसि बिथिं आदाबारि मालिगाव बेखिनि कामाख्या बेखिनिखौ देखायगोन खाननैसो उनाव स' खाननैसो उनाव नोंथांमोना गुवाहाटिनि जायगाखौ नुनो मोनगोन स' गाइस आजाफोर नोंथांमोना गासिबो आं हेल्प होगोन ना मा सापर्ट होगोन शेयार खालामगोन साबस्क्राइब खालामगोन न' स' गाइस जोबनायाव बेखिनि बुङो स' नोंथांमोना प्लिज अननानै हेल्प खालाम बेल'सो आंनि लास्टआव जोबनाया दा ओमफ्राय आंनि बुंनाया एसे बोरैबा जानो हागौ दे माने गोदाना अह दह माने बुंनो रोंगौ आरोना उनाव लासै लासै जालांगोन होनना सानो आं गावखौनो स' बेनिखायनो नोंथांनाव जुदि गाज्रि मोनालासिनो जुदि माबा मोनसे भुल जायोबा आंनि बुंनाया बेखौ निमाहा होगोन आरो आंनि इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो आसा खालामनाय थागोन ना स' गाइस आं दायो उन्दुनोसै बिराद उन्दुनो ओंखारबाय बिराद मेंबाय उपाय गैया दे गाइस उननि भिडिअ लोगो मोनगोन 28 खालि आं ब्लग हगारगोन मोना स' गाइस नेना थाबानो जाबाय स' गाइस बाय I love you. Thank you for watching.